मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट बेखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बाथ्राखौ फोरमायनो थाखायनो दिनै जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ जोंनि बे फरायसालिसिम लिंहरनाय जादों। दा जोंहा स्टुडेन्टसफोरा गासै 52 दंमोन। बिनि गेजेरावनो 51 स्टुडेन्टसफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों आरो बिनि गेजेराव डिस्टिंसन हिसाबै सानै दं जोंहा। बेनिफ्राय स्टारावहाय 11 स्टुडेन्टसफोरा मोननो हादों। स' जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंनि बे एरियाया बे स्कुला मोनसे नोंथांमोन बयबो मिथिखागोन रायमना नेसनेल पार्क हाग्राजों नांजाबनाय गंसे स्कुल आरो बुंनो थाङोब्ला बे स्कुलावहाय फरायफैग्रा स्टुडेन्टसफोरा खुनु एक्सट्रा टिउसन बेबायदि लानायनि माखासे खाबुफोर गैया। टाउन आरो सिटिफोरनि बायदि जानो हाया बेयावहाय मानो होनबा गोबां फोरोंगिरिनिबो अभाब जायो आरो गथ'फ्राबो बेबादिनो फाइनान्सियेल प्रब्लेमजों फेस जायो। दा बिनि थाखाय खुनु एक्सट्रा लार्निं गैयालासे बेफोरबायदि रिजाल्ट खालामनायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो फरायसालिनिफ्राय एक्सट्रा कचिं माखासे होनाय जायो आरो बेफोरजोंनो फरायसालियाव जेसेबां फोरोंगिरिफोरा फोरोंदों आरो प्रेक्टिस खालामदों बेफोर गासैजोंनो दिनै बे रिजाल्टखौ जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफ्रा मोननो हादों। दा बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे एरिया थाङोब्ला जोङो माखासे गथ'फोरखौ जोङो बांसिनखौनो जों हस्टेलाव लानानै फैयो जेब्ला फाइनालनि मेट्रिक फाइनालनि सम जायो बा खाथि जायो बे समाव जोङो बांसिन गथ'फोरखौनो जों हस्टेलाव लेंहरो आरो हस्टेलाव मोजां साबसिन गाइड खालामो जोङो आरो बिनि अनगायैबो जोङो स्कुलावबो बिसोरनो एक्सट्रा कचिं जायफ्रा हस्टेलाव गैया बिसोरनि थाखायबो जोङो स्कुलनिफ्रायनो जोङो एक्सट्रा कचिं प्रभाइड खालामनानै होयो आरो बेजों लोगोसे जों हागौमानि साबजेक्ट टिचार्सफोरखौबो जोङो हस्टेलाव लिंहरो आरो बेबायदिनो जोङो गथ'फोरखौ मक टेस्ट लायो आरो बेबायदिनो रिभिजन लायो। दा बेफोरनि गेजेरजोंनो दिनै गथ'फ्रा बेफोरबायदि रिजाल्ट खालामनो हादों आरो बेखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो मा उइस खालामो नोंथाङा गोबां फरायसाफोरनि थाखाय? गिबियावनो माने गासिबो जायफ्रा साक्सेस जाबाय मोजां रिजाल्ट खालामबाय बिसोर गासिबो फरायसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय जाहाथे बिसोरो आरोबाव बेबायदिनो मोजां फरायलांनानै लाइफआव साक्सेस जाहैनो हायो जेन' बेखौ आंनिफ्राय माने गोजोननाय माने उइस थाहरबाय हामलायनाय थाहरबाय।